Welcome to LB Creation. मा जिउनाङा गसंनानैनो उन्दुलाङो? गराय। मा जिउनाङा मेगन मेसेबा बालासिनो उन्दुलाङो? ना। मा जिउनांनि गोलोमदैया सालायजोंसो गयो? सैमा। दाउ बादि बिरो, नाथाय बिदै दैया, फिसा जोनोम होयो, मा बेलाय? बादलि। मा जिउनाङा सानाव नुवा हरावसो नुयो? बादलि। बयनिख्रुइबो फिसासिन दाउनि मुङा मा? हामिंबार्ड। मानसिनि खोमायाव बेसेबां बेगें थायो? मोनथाम। सुबुंनि खोनानायनि सिमाया बेसेबां? 20,000 निफ्राय 20,000 थैनायनि उनाव सुबुंनि खर'आव बेसेबां सम जिउ थायो? 10 मिनिट। महाभारतनि दावहाया बेसेबां समसिम सोलिदोंमोन? 18 सानसिम। मा जिउनांनि बिखाया बिनि खर'सायावसो थायो? लैथोनि खांख्राइ। बबे हादोरखौ सना आरो हिरानि हादोर बुंनाय जायो? साउथ आफ्रिकाखौ। सोर राजाया गावनि फिसाजोखौनो हाबा खालामदोंमोन? ऋषि अगस्त्य। बेयो मा जिउनां जायनि सालायावबो हाथाइ थायो? हांसो। बेयो मा जुनार जाय दै लोङोब्लानो थैयो? केंगारु। मा जिउनाङा गावनि बिमा-बिफा सानैनिबो आहार जायो? सेसा। बेयो मा जिउनां जायनि बिखाया 1 मिनिटाव 1000 खेब मावखाङो? ननेमा एबा टिकटिका। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसेनो बेबायदिनो मोजां भिडिअ' मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।